थुनथुलियानोथ' थांखोथ' थांखोबावबाव दे आसरित बेबायदिथ' फंबायजोंबो थाङाखैबा सोरजों थांखो बेलाय आयंनि प्लेनिंआ खामियाब जाबाय खोमा दे माथो थुनथुलिया गायब जामारबाय मोजां चान्स जाबाय दे आंहा बेफोरबायदिखायनोथ' बुंदोंमोन आयंआ दाबो आंखौ बिहामजोनि माबा मोनसे राहा दंबावो होननानै लक्ष्मण जानो हागौ नों आंखौ गोरोन्थिल' बुजियो नाथाय आंबो एसे खबर लानो फैदों माने आंबो खोनादों नालाय मालायाबा मा जानानै दं नोंहाबा मा खोथा बुंलायखो नङा लक्ष्मण नों आंखौ गोरोन्थिल' बुजियो बेफोरबायदि दा सानदों आंखौ आंबो बुजिगौ हरखाब थुनथुलिया बेफोरबायदि गायब जाबाय माने बहा थांखो फाग्लिया खिन्थालांबानो जायोना गावनि फिसायनोनो बेफोरबायदि खिन्थायालासे थाङो आरो थुनथुलिया गोमायाखै आरो बे गोसो जानानैबो जेराव मेराव थाङाखै माबा मोनसे खामानिनि थाखायसो थांखादों खोमा नै नों जाम्बा थुनथुलिखौ खि मोनबावबाय मालाय आयंआनो गोसो जानानै गायब खालामखादों अब्लाबो आंहाथ' फायदायानो फायदा थुनथुलि गैयाबा बिनि थाखाय नोंनि दुखुआव आंबो दुखु जाफानांगोन ना अब्लासो आङो माने सानसे बेलासे नोंनि जाफिननो हागोन नुबाय लक्ष्मण नुबाय किस्मतआबो जोंखौ जेने थेने लोगो मोनफिननो नागिरखायो दे थुनथुलिखौ नों मोनखांबायबाबो दा नोंनिफ्राय गोजान खालामफिनखाबायना मानोना आंजों सोलिनाय दंखायो खाफालाव मोजां संसार जानाया आरो नोङो बांद्राय दुखु दाजा मिथिबायना लक्ष्मण आंबो बुजिगौ बेफोरबायदि नोंनि हिन्जावा जेबो खोन्थायालासे थांबाय नालाय बेनाबो गोसोफ्रा बारा थिग नङा खोमा मानोथो बिदि खालामनांगौ नों टेनसन जाबायना दायो आं टेनसन जाबाबो जायाबाबो आंहा आंनि हिन्जाव नालाय टेनसनथ' जाखागोन ना आंनि थुनथुलियाबो बिदि गोसो गाज्रि नङालै नों मिथिया जेबो आरो मिथियाबा बुंलाबायनो नाङा आम सरि नाथाय अब्लाबो आयंनि बुंनाय बायदिब्ला सोरजोंबासो थांफादों होननायलाय आङो एसे बोरैबा मोनदों आरोना गोदान सोदान माने बिदि दाबो नोंसिनि हाबायानो बारा गोबाव जायाखैना जाबाय दे जेबो दाबुंसै आंखौ आरो नोंथ' जोंखौ मेगनसो सायोमोन ना थुनथुलिखौ आंजों नुयोब्ला दालाय मारै एथ'बां नों थुनथुलिनि थाखाय दुखु आंनि थाखाय दुखु जाफालायखो माने मानसिनि दुखुआवलाय आं बोरैथो खुसि जानांगौ जाखो दे सिगां जानानै थांबाय लक्ष्मण दा आरो बेलेगना नोंनि गोसोआव माबा माबि साननाय दङ सोर मिथिनो नों जोंहानाव फैदों आइजों फैदों ना आइया लिंहरदों खोमा आरो ओमफ्राय जानला मोनला नङा दे फैब्लाबो नोंहा गावबागाव फैदों आलासि जानो फैदों आइमोनजों रायलाय थां आंजों बारा रायलायनो आसा दा खालाम थाथ' आंबा मा आं रावजोंबो रायलायनो गोसो जायाखै लक्ष्मण थुनथुलिया जुदि सोरजोंबा खारफालांमारदोंबा बिदिथ' जानाङा र' अब्लाबो आंनि हिन्जावा एथ'बां गाज्रि नङा जाय जुमैजों थांफालाबायनो नोंनिफ्राय बांसिन मिथियो आं थुनथुलिखौ आंनि हिन्जावखौ जानला मानला बुंनो दे नोङो मिथियाबा आरो आंनि थुनथुलिखौ जेरावखि जायानिफ्रायबो नागिरना दिरुनफिनगोन गोमायाखै बियो दे होमबालाय लक्ष्मण नोंनि साननायानो जाथों जोंफोरनि साननाया जेबो दाजाथों बेफोरबायदि जानला मानला आरोना आंबो बयबो बुंबाय नालाय आयंआबो ओंखायनो बोरैबा खुगायाव फैफ्लांबाय सरि बिनि थाखाय बिसोरथ' जानला मानला बुंखासिगोन आरो आइयाबो मानो लिंहरनांगौ बे अखाफोरखौ ओरैनो आंहा बेजों बारा मिलायखाया थेवबो बुजियालै आइयाबो दा नङा आं मालायखौ रावखौबो साना खालि थुनथुलिखौल' साननांगौ बहा मा जामारदों बिलाय लक्ष्मण नुबायना खोनासंखाथारा जेबो हामदोंसो होनगोन आं हामदों लक्ष्मण हामदों थुनथुलिया गायब जाबाय नोंनि लाइफनिफ्रायनो गायब जामारबाय थैयोबा थै थुनथुलि खारोबा खार जायजों गोसो बिजोंनो लक्ष्मणनि लाइफआल' दाफैफिन दे आंहा जि लामाया क्लियार जाथारगोन नों फैयाबोला हाय थुनथुलिया फैमाराबाथ' लक्ष्मणआ आंनि जानायनिफ्राय रावबो लाखि हाला सानबेसे नेनो सानसे नङा सानसे सोरखौबाथ' जों लाफिनखागोन ना लाइफ पार्टनार नागिरफिनखागोन ना लक्ष्मणआबो बिलाय माथो आं अखाफोरानो दङ बोथोराथ' थाइजौ खान्थाल जानायनिल'थारलै साला सोरबा अनजालिनाव खान्थाल थाइजौ जाहैनो मोनबा खुब मोजां जागौमोन नालै लेंहरग्रायालाय दंनाया दङ ओमफ्राय आंसो थाङा दे मानो थांनो थांबाबो एसे उसुबिदा जायोना आंहा गोसोफ्रानो मिलायलाया अब्लाबो माथो खालामनो सिंगेल जिबन जाहैबाय लोगोफोरनाबो मालाय जरा जरा जाजोब्बाय सोरबा हाबा जाबाय सोरबा मालाय कापोल्सजों जयै बेरायनोल' थाङो गरम बोथोरनि सोरबानो बहाबा आंहासो गैयालै ओमफ्राय आं बिदिनो सिंगेल थानोसै ना माथो जाबावगोन आंनि जिबनालाय थाबाबो अरजालालै गोदो आंनि हाथरखि सनाया दंनाय मोनबासोमोन दा बेबो गैला
थांखांनायखौलाय बोरैथो मोनफिनबावनो आंलाय जिबनाथ' बिदिनो सोलिगासिनो जेन थेननोसो होननायसो जासिगोन हां दंनायालाय दङ अब्लाबो बारा गोजोन गैयालै आङो गोदोनि बायदि नंथारलालै गोदोनि बायदि जाफिननांसिगोन आं बेसेथो जिबनखौलाय बेबायदि थांना थानोब्रा बरियासे आं गोदोनि बायदि थाफिनसैलै लाइफआव सिंगेल जिबनानो बेस्टआथ' बेस्ट बोरैबाबा बेस्ट नङा अब्लाबो रावनिबो इनिबो माबा गैया बादा गैया बिनिबो बादा गैया बेबो इदि माने रावबो बुंग्रा गैखाला आंनि जिबनावनो बेनो बेस्टलै आंना आइयाबो आंखौ नागारनानै गोदो थांबायथ' बेबो आंनि थाखाय थैखाबाय आफायाबो गोदो साला बिराद दाय दंलै बिहाबो बिनि दायखौ साननो थांला आङो दा बेखायनो आं रावबो पेरेन्टसखौनो थिग मोनला आंनिखौ आफा सना मालाय बयबो संसार जाजोब्बाय हा फिसौबो मोनबाय नोंहालाय मालाबा आबा मेहेर थोस जायो मा बुङोब्रा नोंबो आंना मेहेरा बिदि जेबो गैयालै गैया जाबाय बायो नै सासे बिहामजो खोनादों आं फट'फोर नायदो आबा हा फसनफोर जानो जाबाय बायो खोमा नोङो समायथारगोन बायदि मोनदोंहां आबा लायनोसै आं बिहामजो नोंनि थाखाय बेसेथो बिदि सिंगेल जिबन थाबाय थाबावनोसै मालाय बयबो संसार जाबाय नोंदायाबो नों गैयाबो हाब नों बिदि थाबाय थानोसै गोदो जि जाबाय जाबाय आरो जोब्बाय आबा हा थैना थांनायखौथ' बहा मोनफिननो गोदान जुरिफिनदो हनै नोंना बियानैफोरानो सिख्ला देलायलायबावबायसो बिजामादैसो मोनबावसिगोन आबा होमबा मामायानो दाबो हाबा जाया होनबा मा जाबावगोन जाथोलै आयै जाथो सिख्ला देरथों देरबाय थाथोंब्रा माथो जाबाय दं मामायालाय मालाय मामा मामिखौ मोनाखैब्रा आनैखौ मोनाखै बिदि होनबाथ' जाबाय अब्लाबो नोंखौबो मोजां संसाराव फैजानो लुगैयो आरो हे आबा नोंनि जिबनखौ आलाय सिलाय मोनथारोहां बिमायाबा बहा दङ फाग्लिनि फिसाया सिमाङावसो नुबाय बायदोंमोन आङो मैयाफोर होद आयै थांखांनाय मानसिखौनो रायखांदों नामा थैबाय बियो आइ गैला आंहालाय आरो सोर दं जिबनावलाय मा सोर दं बेलाय जोंफोरलाय माथो जाखो नों फाया मा आं मा नोमा गैया मालाय जोंथ' दंना नोंनि नोम्बै नोम्बौ नोंनि फंबाय बिनानावफोरा मा बिब'फोरा गावखौनो बिदि हारसिं होननानै आलाय सिलाय खालामना लाबा बोरै जानो नोंनि फेमिलि दं आफासना फेमिलि जोंलाय माथो नोंबो गोदाव सोराव जाना दे गथ' मोजां थाफिनदो मोजां जाफिनदो जागोनलै आयै जागोन दे आरो बांद्राय बुङाबो आंना माथायानो सोलियालै अब्लालाय बुंदो दे माला लागोन बिहामजोखौ आबा लादोहाय आबा लादो सासे बिहामजो मोजां लादो नों फसायनायबाबो जागोन जों फसायनायबाबो जागोन दा नोंनि थाखाय बेखौथ' इसोरासो मिथिसिगोनलै आयै इसोरा माने आंबो मिथिया इसोराथ' मा मिथिबावगोन बिदिसो होननांसिगोनलै आंनो मिथियाबा आंनि गोसोनि खोथाखौ आं माबोरै बुंबावगोन दे नायदो नै मोजां बुंबा गथ'आ बेबो जारलासो जागोनहाय दानि गथ'फोरजों बुजायबा फारसें लायो फारसें हगार हरोसो खोमाहाय सिन्था जायोहां बे गथ'खौबो बिमायाबो थिग नंला बिफायाबो बारा बुजायनोबो हाला मा जाबावगोन दा आरो हनै फंबाय बिब' मालाय गासैबो बिदा संसाराव हाबजोब्बाय दा बिहासो गोदाव सोराव बोरै बिदि सिंगेल जिबन थाबाय थानोसै सासे लोगोरि थाबा मोजां जायो आरोहाय आंबो बिमा असे नङाबाबो मालाबा सानो गथ'खौ बेसारा एकदम गोदाव सोराव मोनलाबायथारोहां ओरै जानो मोनो खोमा मालाबा गोसा बिनाबो बेखायनो सानखांलाय लाङो माथो जाबावगोन दे दानिया नाखौनो माथो मासेखौनो मोनासै आं बाथोन जानो आन्थाबो आंथ' नानिखौ बुंबोदोंमोन जेरैखि जायाबाबो आं दिनैहा ना लाबोगोन होननानै आं मा खालामबावनो दानिया अह हाथायनिफ्रायसो लाबोनांसिगोन खोमालै आङो फैसायाबो एसेबां गैयारा आं नानियाबो ना जानो लुबैथारदो आं मा खालामबावगोन दिनै माथो बेलाय सोरबा सिखोलानि आवाज बादिसो खोना दं आं दानियासो आंखौ सिगिबाय थादोंमोन आदा दैमा जिंथिं बारा थांनाङा बोरैबा हिन्जाव मोदाय लोगो मोनदोंनोलै सोरबा मालाबा सोरबा ओंखारोनो मोदाय होननानै है बे नानियाबो आरो बिदाखौ ओरैनो खेलायनो जेबो मोना आरो आंखि सोरबा गियो गियालै जोंफोरा आं जेबो गिया बेफोरखौ मा मुदाय आजिखालिनि दिनावबो आरो मुदायखौ गियोबोला हा माथो जाबावगोन दिनै माथो जाबावगोन मानसिजों मानसिसो गिनांगौ दानि जुगाव सोरबा मुसिबोदाव माबा प्रब्लेमावसो दङ नामा दे बेथ' सोरबा गुजुस्रेमनाय माबा मोनसे खैफोदाव थानाय बादिसो खोनादोंलै आं माथो जिराद जाखो इलाय आयौ दे माबा इलाय हिन्जाव सोरबासो दङ नामा ना सोर मानसि जाखो इलाय आं हाला
हे नानिया नंमारगौसो बुंदों ना मायो मोदायसो लोगो मोनमारबाय नामा आङो ना सोरबा दोङो इयो सोर सिख्ला जाखो इलाय बेहायलाय सोर दंब्ला उन्दुनानै थाबाय बायनो दे सिख्ला मानसियानो गथैबारिबो खाथियाव दोङो नांखौ साथा माथासो नुलाबायबाय दे खाथियावबो रावबो दुस्रा मानसिबो गैया बे जागायाबो एसे खालि न' माथो सोर जाखोमार आं खाथियाव थांनानै नायनो ना हा माथो जाखोब्रा थोथो दानि बुंनाय बायदि मोदायजोसो लोगो मोनमारबाय नामा आङो नङालै हे दानि जुगावखि बेफोरखौ फोथायो नालै बेफोरो गासिबो खोमसि फोथायनायसो मोदाय सोदाय गैयालै सोर जाखो नों नुदों आयं नुदों एबार आंनि बिहामजोआथ' गैखाला थामाम सेसखासै इयो आं बुंखादोंना आयं नोंसोरनि किस्मोताव आबा लक्ष्मणजों नोंजों लोगो मोनलायनाय दंथारो होननानै जेखि जेंना जेंसि सु लामानि थाया मानो अब्लाबो नुदों आंनि साननाया जाखाथारोहाय आयं अब्लाबो थारमाने आं बुजिनोनो हायासै बे थुनथुलिया बहा थांमारखो दे आयं माने मानसियानोथ' बिदि थांथावनाथ' नङामोन सोरजोंबा खारगोन बिदिबोद्राय जानाय नङादां इयो मानसियाथ' दङालै बाङालि एसे थेवब्लाबो लक्ष्मणखौ गाव गोसथोयोबाथ' बिदि थांनाय नङामोन ना आयं बाथो बे हिनजावनि खोथाखौ बाथो आयं बेफोर हिनजावखौ रायखांनोनो नाङा सुनिबानि थांदों मोजांसो जादों हामदोंसो दे जेबो सानना नों बेफोरखौ आबा लक्ष्मणखौल' फथायबाय था आयं मिथिबाय दाबो जेबो नङा चान्स दङ नोंहा चान्स दङ नोङो जेनबाय होननानै साननानै दाला गोसोखौ नोंथ' दाबो लक्ष्मण आबाखौनो फसायखायो दा आं लक्ष्मणखौ बेसेबांदि फसायो बेखौ सोंनांलायगौ खोथा गैया आयं मानोना आं लक्ष्मणखौ ओरैबायदि मोजां मोनो जेरैबाबो आं आंनि गोथार गुवार गोसोजों लक्ष्मणखौ बिराद फसायखायो दे हाजारबाबो जानो हागौ लक्ष्मणा थुनथुलिखौ हाबा लाबाय दिनै लक्ष्मणा हाबा जाबाय अब्लाबो आं बेखौ थार गोसोजों दाबो आंखौ गनायोब्ला आंबो बेखौ गनायगोन दे गोथार गोसोजोंनो मुगिया मुजुआ आंथ' लक्ष्मणखौ ओरैबायदि दाबो हास्थायो नाथाय थुनथुलियासो मालाबा गोरब्लि नुजाफैयोब्ला आयं मालाबा फैफिनोब्ला बियो मा जागोन दे थुनथुलिया आरो फैनो बिनि फैनायखौ सिमां दानुसै सुनि हिनजावखौ आंथ' नुखाथारला गैला बियो फैला आयं जायखिजाया फैला बियो खतम जाबाय माने मा आयं नों मिथिगौ थुनथुलिया बहा थांदों मिथिनो मा दोङो आंनो नैबे आखाइजों बिस होनानै बेखौ बिहुस खालामनानै आरो बेखौ बुद्रु लांना फबना दोननानै दैयाव गारसोमहैबावदों बेखि आरो थैयाबा गबावबाय आं बेखौ बुथारनो होननानैसो बुथारखाथारदों थैबाय हामदोंसो दाथ' माने सोरबा मोनबाय बायबाबो ना बा दाउखा सिलाफोरजों जाजासिगोन दे मोनबाबो जेबो नंला ससेखिनिबाबो बिनि गोथै सहफोरखौ उनाव माबा मोनसे जागोन बे मानो होनबा सोरबा सेंग्राजों खारफाबायसो होनखादों नालाय आङो नोंनि जिबनाथ' सेसखासै दा आयं अखाफोरासो एन्ट्रि आंनि आबान जिउआव आयं मा नों मिथिगौ नामा होनदां थुनथुलिखौ बहा दंमारो ओहो आंलाय बोरै मिथिनो जायखिजाया आं बुंदों दा दाख्लै सोरबा सेंग्राजों खारदों माने गावनि गोसथोनाय आजिखालिथ' अनलाइन जुगना ओरैबा ओरैसो फिसाइ थाब्लाबो आजिखालि दानि मर्दान जुगावलाय माना बेखायनो आंथ' सन्देहसो दङ आबाजों हाबा जाब्लाबो सोरबाजों कन्टेक्ट दंमारोसो नामा गोदोबो हाबा जाफ्रांखानाय नालाय अब्ला बे सोरबा सेंग्राजों जुदि खारमारदोंब्ला आंथ' गोथार गोसोजों हामबायसो होनगोन थुनथुलिखौ बेखायनोथ' इसोरनाव बेखौल' आरज खालामसै बे फैफिननांला आबाद जिउआव आंथ' ओरैनो फैला होननानै गेरेन्थि दंखायो थेवबाबो नोंबो जेबो बेखौ गोसोखांबाय थानांला नोंनि खामानिखौल' मावफुं आयं आबाखौ इमप्रेस खालामनो नाजाबानो जाबाय मिथिबाय बेबो एसेबां गोरलै नङाहाय आयं नोंनि फिसालाया जोबोद माने गोसानो बोरैबाथार गावनि थुनथुलिखौल' माने बेबो फसन जायोना बिराद थाब बावनाय नङादां बावबाबो एसे टाइम लागोन ओरैनो आंजों मोजाङै रायज्लायनो थांबावा दाबो थुनथुलिखौल' गोसोखांबाय थायो एसे समा नांगोन अब्लाबो आं लक्ष्मणखौ आरोबाव नाजाबावगोन ओमफ्राय आदायाबो न'आव आंनि हाबानि थाखाय खोथा सोलिबाय थागासिनो आं बुंबाय दाना हाबा जाथ'आ थेवब्लाबो आयं आं बुजिगौ नोंनि गोसोआव मा सोलिबाय दङ दा आरो आबानि जिउआवबो मा सोलिबाय थादों बेखौबो आं मिथिगौ माने एसे समाथ' नांनाया नांगोन अब्लाबो नों खाथियाव थाबाय थायोब्ला बे मा बेसेबां बोलो नांनो थुनथुलिखौ बावनो आजिखालि मेगननि नोजोरनिफ्राय गोजान थाब्लानो गोसोआवलाय मा गोबाव थाबाय बायनोहाय सिन्था दाजा नांगौ जायोब्ला आं नोंदाजोंबो रायज्लायगोन मिथिबायना आयं नोङो जेने थेने दान्थेबाय थाखो मिथिबाय नोंदाखौ ओरैबा ओरै बुंफ्ला बाराबा सोरबा गोसो थोनाय दंमारोसो होनना बुंबाव आंथ' ओरैनो दान्थेबाय थागासिनोखा अब्लाबो सानसेबाबो मानिनाय नङाना इयो दे आं नाजागोन दे आयं दे बोरै नाजायो नाजा नोंबो आंबो नाजाबाय थागोन आबाखौबो बेखौबो बावगारहोगोनहाय आङो नांगौ जायोब्ला थाबिसबो लायबावगोनसो बेहायसो एसे बियार लोंनो फैबायलां माइन्डफोरखौ एसे थान्दा खालामनो
आरो गोदोनि बायदिसो एसे बेरायफिनग्रा जानांसिगोन आं अब्लासो मोजां जासिगोनलै मेहेर बांद्राय दुखिया जिबनबो थानो नाङालै मानसिफोरजों माबा माबिबो होनजानायसो जायो आरो आंथ' बेबायदि नंखाथारा मेहेरखौखि सोरबा बेबायदि दुखिया थानो समायोलै एसे बियार लोंसै थान्दा लोंसै माइन्डफोरखौ फ्रेश खालामसै आरामसे लोगोफोरा मालाय बहाबा थाङोबा आंना बेयावनो सोलियोलै हारसिंद्रायथ' नङा सोरबा सोरबि फन खालामबा फैयो दे स' लोगोफोर नै दिनैसो गोबाव समनि उनाव फैलायबाय दसे सम नुजाफैबाय नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोयैया एसे गोबावानो जाबाय ने सनामोन दासान्दि कन्टिनिउ भिडिअ लाबोबाय थानोबो हाथ'वाखै माने आगोलनि बायदि कन्टिनिउ लाबोबाय थानो सानो ओमफ्राय जाथ'वाखै आरोना लोगोफोर जायखिजाया आं नाजागोन लोगोफोर थाब लाबोफिननो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ माबोरै नांदों खोन्थाहरदो कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना सरि दे लेट जानायनि थाखाय लोगोफोर जाय नेनानै दङमोन ओमफ्राय नै गोदान भिडिअ दसे सम लाबोमारबाय आरोना आं दिनै नोंथांमोना बेखिनिखौ नायथ'दो दे सनामोन दिनै भिडिअआ एसेनोसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअजों थाबैनो लोगो मोनफिनगोन बिदिब्ला दे लोगोफोर आं हाबानो लाबोगोन नेक्स्ट एपिसडखौ आरोना दे अब्ला बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो लाभ इउ दे जालालै बोथोराबो ओमफ्राय मासेबां गरमबाबो गरम अखाबाबो अखा जारलालै लोगोफोर ओमफ्राय सोर माबोरै खबरा लोगोफोर खोन्थाहरबानो जाबाय दे थाथ'लायदो होमबा